खुलुमबाय लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय नोंथांमोना नायलांदो जों मावजि पार्कआव बेरायनो थांनो नागिरदों अखाबो हाबाय लोगोफोर अखा हानायखाय मार सिन्तासो जाबायमोन मावजि पार्कआव बेरायनो मोनगोन ना मोना होननानै जोङो थांगासिनो दा लोगोफोर नोंसोरो नायलांबानो जाबाय खोमसि जाजोब्बायमोन अखा हानानै मोनसिगोन थांगासिनो जोङो मोनसिगोनानो मोनबायानो लोगोफोर नै अखा हानानै सिदोब जाजोबदो जों मोनहैनाय लोगो लोगोनो अखाया गैया जाना होदो हागाबाय आरोना मोनबाय I love मावजि पार्क वेलकाम लोगोफोर नै गेटआबो जा समायनाखा दसे थानानै हाबनोसै जोङो हाबबाय लोगोफोर स' बिउटिफुलखा नोंथांमोनाबो बेरायनो फैनो हागोन जिरायग्राबो दोङो नै आरो दंबावो नै गेलेग्राफोर दोङो मोजांथार जायगायानो स' जों ओइखि थाङासै आरोना फख्रि दोङो नैबेयाव नाव सालायनो हायो इयाव जा मोजांखा फैनानै मार हेपि जाखाबाय आरो जोङो बोथोरा मोजां जाना होग्रोगारदो दसे थाना स' नायलांबाय थादो ओइखि दंबावोमोन आरोना थाङासै जों इखि मोनासो फैगोन नालाय थांफिननांगौ गिदिंनानै बेखायनो गिदिंजोबासै अखा हानानै बोरैबा जाबाय नै बेयाव खासेव दोनदो मावजि पार्कआव खासेवबो फिसिदो आरोना बिसोरो जोंथ' फैबाय सानदोंमोन गोथांसो नैबेबा मा न' मिथिला आरो खासेव दोननायावनो दं बेखिबो दंबावो दैया मार मोजांखा आइसक्रिम जानोसै दानिया जोङो रेस्टुरेन्ट हाबनानै चावमिन जाबाय लोगोफोर बेनिफ्राय जाखांनानै जोङो थांसिगोन दा आरो लिटिफोर जाबावबाय लोगोफोर स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक साबसक्राइब कमेन्ट शेयार खालामदो अन्नानै लोगोफोर आं भिडिअ होथाराखैमोन